खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनै थानेराम गयारि बाबानि सारद' बिथाङानो जाहैबाय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुरनि धनपुर गामिनि आरो बिथाङानो जाबाय दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा सबायस्रि गयारि आइनि बिहाव आरो गहपुरनि ब्रह्म धोरोम लाइमोननि बारग' आफादगिरि मिरिन गयारि बाबानि बिफा। बे थानेराम गयारि बाबानि सारद'खौनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थादो। बिखागुरु आफाखौ दिनै नैबे बाबानि आंनि बिहावनि गथ' बिबार बावनायखौ बेखेवहाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय आं जोंनिनो मानगोनां जोंनि दुलाराय ब्रह्म धर्मनि प्रसार आफादनि मानगोनां लोगो सचिब आफा आरो जोंनिनो दिखागुरु आफाखौ दिनैनि बे बिबार बावनाय हाबाफारिखौ बेखेवजेनगोन होननानै आङो खावलायनाय जाबाय गोसो गोथारै। आरो बे हाबाफारिखौ मावनायनि सिगां जोङो बाबाखौ गांसे फालिजों बरायनानै लागोन। आङो आंनिनो आंगो बिबाजै बे बाजैखौ बाबाखौ गांसे फालिजों बरायनो थाखाय आं बाबाखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। थानेराम गयारि आफादनि दिनै जोबथा श्रद्धा बे बेलायावनो हांख्रायनायाव नुजाफैनो हानाय जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म आफादनिनो लोगो आफादगिरि बिरन बसुमतारी आफाद लोगोसे दा बावैसो बे अखण्ड जयग'खौ प्रज्वलन खालामनाय जोंनि बे गहपुर आनसलिक ब्रह्म धर्म प्रसार संस्थानिनो प्रसारक एबा दिखागुरु खगेश्वर बसुमतारी आफा आरो लोगोसे बे न'खरनिब्लाबो दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनिनो गाहाय नेहाथारि सबायस्रि गयारिजों लोगोसे आनसलिक लाइमोन आफादनिनो बारग' आफादगिरि मिरिन गयारि आफानि गासैबो न'खरनि जाथि खुरमा बाय बाहागि आइ आफामोन दुखु फोरमायनायजों लोगोसे आं बाहागो लाहैनाय थाबाय। आरो लोगोसे बेवहायनो हांख्राय नुजाफैनो हानाय दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि बारग' आफादगिरि एबा बोसोनगिरि रमिला बर' आइ आरो लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिबो बिबानगिरि आइमोन आफामोन नुजाफैनो हादों। आरो लोगोसे बेवहाय जोंहा प्रसार संस्थानिनो लोगो आफादगिरि एबा आनसलिकनिबो लोगो आफादगिरि मानगोनां खुदिराम बसुमतारी आफादनिफ्राय प्रसारक आफामोन आरो गहपुर आनसलिक ब्रह्म धर्म आफादनिनो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि गागि आफादनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि लाइसि आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय आरो प्राइमारि आफादफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय आइमोन आफामोन प्रतिष्ठा आफामोन आइमोन गासैबो आरो गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय आइमोन आफामोन आंनि अननाय सिबिनायखौ लोगोसे आङो बयनिबो बावहरनाय थाबाय। दा दिनै नैबे थानेराम गयारि आफादनिनो दिनै बे जोबथा श्रद्धा बेखौ सारादु होनना बुंदों। आसलथे सारादु होननाया श्रद्धा आरो मा बेयो दा बेवहाय जोङो अखण्ड जयग'नि गेजेरजों बे आफानि जिउ आत्मानि सद्गतिनि थाखाय जों आरज गाबबाय। लोगोसे जों बेखौ मोनसे श्रद्धा मोनसे आर्ट लाबोदों जों बेखौ भक्ति खालामो। दा बेवहाय जोङो खाम्फा नङाब्लाबो जोंनाव मोनसे खाम्फानि बेखेवनाय थायो आरो मोनसे नैबे दा जोंनि सावगारि होनबा जों सावगारियाव दा खाम्फाबा जों बिनि स्मृति हिसाबै गोसोखां हिसाबै खाम्फाखौबो जोङो बेखेवनाय बेखौ श्रद्धा खालामो। ओमफ्राय मोनसे सावगारि महराव जों खालामनाय जायो। दा बेवहाय जायखौ जोङो जन्म बिबा मृत्यु होनदोंब्लाबो जोनोमा सैथो मृत्युआ सैथो खिन्थु बिबाया बहुद मानसिया हयथ' बिबा जालासेनो सोरबा सोरबा माने सिर' कुमार जानानैबो थांनो हागौ। सैथोआ जोनोमा सैथो थांनाय सैथो बे मोननैया थांनाय फैनाय सैथोखा मावबो थांनांगौ। दा बेवहाय सोरबा गोरलैयावबो थांगोन रायजो जाफुनाय थांगोन बोरायनानै थांगोन जायखौ जों मोनब्रै आश्रम होनना बुंदों ब्रह्मचार्य गृहस्थ बानप्रथ सन्यास हयथ' बे आफाया सन्यासखौनो जों बुंनांसिगोन आरो बेखायनो जथेस्थ' बैसो लानानै बे रुंसारि जालांबाय जेबो नंला जायखौनाखि शरिरारि बिहारि दिनना नैदानि संजाथाय नबानि बे आत्माखौ बे आत्माया थांबाय। दा जोङो
आत्माखौसो जों लाखिनो हायाखिसै थेवबो बेनि जिथु 10टा इन्द्रियमोन कर्म इन्द्रियमोन बा गियान इन्द्रियमोन बा जों लानानै 10टा इन्द्रियखौ जोङो बे महरखौ गथा खालामनानै सावगारि महरै जों बेखौ दोनबाय दा बेखौनो जों श्रद्धा खालामनो नागिरदों आरो मा जिथु इन्द्रियफोरखौ जोङो आत्माखौ बन्दी खालामनो हाया केमेराजों बायदिसिनाजों खिन्थु बेनि जिथु इन्द्रियफोर लानानै गथा देहाखौ जोङो दिनै सावगारियाव बन्दी खालामनानै मोनफा मोनफा जोंहा नैबे आफाया समाजनि मोनसे गिदिर मोनसे बिहोमा मावाखै जानो हागौ जेरै गुरु आफा सोरबा कालिचरननो सोरबा उपेन ब्रह्मनो बिसोरो माने समाजनि गोबां मावनायखाय बिहोमानि थाखाय गुवार भाबै बिस्रा श्रद्धा भक्तिया बिहोमा बे दं नाथाय बे आफाबो बिहोमा दं मा बिहोमा दं बे न'खरनि बिहोमा दं न'खरनि फानि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मुक्ति मोनो उदां मोनो धरम गुरुआ जाहाथे थांना थानाय समाव बे आफाया मिथिनानै एबा मिथियाव मावनाय दाय गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होनानै गावजोंनो लोगोसे बसबना लानानै जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा होयो बेनि थाखाय आं आरज खालामनानै आं सुंद'यै बुंथिं होनायखौ बेखौनो फोजोबनानै फोजोबबाय आरो आङो बेखौ बेखेवनानै होनाय आखायाव लानाय जायो दे जय हिन्द ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपी जय ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपी जय ओम पूर्ण ब्रह्म ज्योति स्वरूपी जय ओम शाश्वत ब्रह्म जय ओम शाश्वत ब्रह्म जय ओम शाश्वत ब्रह्म जय ओम शांति ओम शांति Yes,